दिनै चिनी बोरिमथानि सेंट्रल लेवल कॉन्फ्रेंस नि आचुक फांजे पनां कुइरानो खुलुमुंगिया फारू चिनी बोबाग्रानो आं नाय समाय आं दहा जुदां थांगायजे तै बरम याफारो आं चिनी honorable executive members rogno all our honorable MDCs बोरिमथानि जतो नांनाय संनाय आदं जग्रब मीडियानि बरग्रब चिनी डेलीगेट रग नरग्रब पाइफ्लाय हामबाया फारै आनरन থেকে সাজাগো একদম শর্ট ক্লাই সাদিতে দিনে आं 1 ঘন্টা খাই মাই গিয়া কারিয়া হইছে বড় গান তাম খাই মানো হয় সায়া তাওয়ানা দে তিনি बोरै रगनि बुसकांगो कक सान आं गाब्रगो हइছে आं कक साइनि आं थागो हइছে आसे बोरै कोन समय कक मा सायाबले बोरै सुवाय हइছে रांचागनि माला माथिया गांजाक बरम बुसकांगो कक सानाबो कम गगे हइছে बाबो सायै यगलिया मा सानाय जों दिनै बेलाय दंथकमानि साल गोबां मा बदल नि माइक रमनाय आदं जग्रब नक दिनै थानसा नुगो रहिছে केबो बीजेपी ओ बक्तृता रिजाक केबो आइन पिटी बक्तृता रिजाक केबो आईपीएफटी जत बरनो दिनै अर थानसागे नुगै आं बेलाय दंथगय बक्तृता खोनामां दिनै गोबां मा कक बोसोर गायছে दिनै दा चित्त बक्तृतारिफोर आं गाहाम गायखानाय दङ लगि सं माने बिहिग्न लगि संता होनदे गोबां मा वान सुकाबले बिहिग सिमिसे लगि हिमुंगबा लगि सं जाकनाता আর বিহিক সারা বোধা কেবল লগিহিম গালা আবুলা চালিয়া হইছে सोलोंजानाय अनेक दङ पार्टी क्लास हाइबौखा जरानो बुजियै जागानो बुजि जों कक सालायनायनि दरकार अरो जे कैमरा चाकजाक at least 1 million people directly they are watching us चिनी कक थाइसा चायनि बागैबो जों माजरा मानि मानो हइছে we should be very careful while talking जों अनेक किछु कक सालायमानो आं गोरों आं रोंगिया आं अनिमेस हामजागिया बरबो गोबां मा दं हइছে आं प्रत्येक बक्तव्य मासाव दिनै अर बुसाई सागाबले आनसु सिगुनाय बोरै रं कन्फारेन्स बखाय तामो आरो हाय सिनै ब्ले हइছে बतामो आरो बसारा किं यादबा आं साव जों बोरै रंनो लीडरशिप रिनान बागै अर बुसाई दङ निन तामो होननाय दिनै चिनी बोरै रग बुकुक संनां कक थाइसा सानान मुजुगो आनो बुइ प्रायनो माजरा बे रहिছে अनिमेसले जातीयताबादिया बिन बाहानो जों वानसाबाय कायजागो आरे कपाल आं याक रंबै कायमार होयान बाहानो जोगनो हइছে आबो आगिन खारलायथा गायছে आनी बुफा रथिन्द्र देबबर्मा बबो नायनाय दिनै यूट्यूब हइছে बानी बक्तव्य होन नायो हइছে पुलिस मिलिटारी तयै वेस्ट त्रिपुरानि सुपारिनटेन्डेंट ऑफ पुलिस नि थानि थांगै आनी बाहानो जुबै बुआइनो रंबै तिखलाय तुइ बाहानो जुगनो नगद लांना नायखाय तलांमाया आनी आ बाहानो जुगि सापा आं नगद थांलि आं मसलाबाय दंनाय नि दामखायने तारपरे तिनि आंगापुर नेता तो दूरेर थाक गायছে आं परेसे दंफा फुरायছে तिनि जरा आ सामप्लि आनी साकनि कास कागलि आइছে आं जातिन कक साइजे मालिया खाली बिनि बाहाव जोग वानसाबाय कायजागो आरे कपाल आं मा कायया आइছে आं तिनि सानान मुजुंगो अरो जारा चिनि TWF नि बुकुक सं फाइनाय रक
जों दिनै समायमा थांनाय पुइला चिनि बोरै रगनो बुइनि बोसानि याक थेके जों रखा मा खायदे जे गुरु आं बुखा साव चिनि बोरै नायथक जाराय दं बर'नि वानसान मा साव आंखाय सेंगारि बायाखौ बाबो सोला हमा ना नायथकबा सोला नायथक रंगले कक कैसा वा बथ्रे बाथ्रा दंले आमतेरो बैसे चिनि बोरै सिदे नायथक रो लेक चौनि बाजार थांगा आं नुगो ताबुक दा गारि नि बाखलाई मस प्रागमा साव तामो नि मांखले जरा आमते हाय बरक नुइनो जों जातिय आनो बुइतेबो माजराबेर बिनि बुआई बयेमनानि बागै ओ एलाकाव मालगारि हायनो लाइनि दन आं मा सावमाइको आंगु सगां मान बुफाबाय मा सालायके केबो जुदि आमते साइ दकाय आनी बुआइया आनी बुफाबानो जुदि बेयनि काम खायगाय कासुदे आं दंनो साव आं आपनो प्रश्न इदियाय आं बुमो अनिमे देबरमाय आरो बाहाव जो वानसा बायखाय जों कक सायै जातिनि कक सायै नगो सासु दंना कक हा आनी बाहाव जुचंग आं मा साव आरो नर वानसा बायखाय जों मान बागै दिनै आं माजरा मा साव हायते आं साव हायते बरनो बाय हा नरबो जातिनो वाइसो उचु सासिदे केबो वानसा बाय ताकाय जे दिन पर यूट्यूब रगो फाइ नुगि साजाक सुदे मा साव हायते आं खूब सुजा सुजी बरक अनेक बरक जाया हामिया जों आबनो मां सालायो नायदि चिन नेतारनो रखा मा खायने बुबाग्रान रखा खायना बुचिन दायित्व है जतो बरक नायो बुबाग्रानो सीमाल उद्बोधन खायनोबो बुबाग्रा फुटबल उद्बोधन खायनोबो बुबाग्रा जे बो बुसुओ हिमुइ दंनक साइदेमान है हा बुबाग्रान रखा खायनो चिनि दायित्व जों हाय लिडार नसे तिप्रालेन याकारि दिदोनिमेज निन रखा तंला गांमा सागाबले दा चित्तो नाय जों वानसारंगो मा सावो नंनिया कुरिया धमकी बाय जों ग्रेटर तिप्रालेन याकारग्ला गाय खरां तस्तर नायते तिनि राजेश चरखी फाइका अनिमेश देबरमान रुमन फाइग्रा बले तिने राजेश चरखी अनिमेश देबरमा बाय मालाय फाइग्राव तिने आं खाकवार खाइन सावहाय फाइका बुबाग्रा नां फुन खाइका थांलायका ग्रेटर तिप्रालेननि कन्सेप्ट नो ताबुबो अनेक बरक बुजियाङै दङ बरु काछारी अटोनमास काउन्सिल हाबाय हासि गोरोंया आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्ट आसामनि काछार डिस्ट्रिक्ट गारि बाय थांगाय सालनिले नांनाय तारपरबो हाबाय हा गोरोंयासो बरक अटोनमास काउन्सिल खालाय दंमोन जोंखाय तांगा हाबाय हा गोरोंयाफानो मिजोराम आसाम त्रिपुरा बांलादेश ती जों तांगाय ग्रेटर तिप्रालेन खायमायांनाय आ दाबिसे तिनि चिनि बुबाग्रा प्रद्युत किशोर बतुई महाराज बाय तिनि जखन कक सालाय महाराज नि वानसुबांका फास्ट महाराज इज वेरी फास्ट आं होनो आं अनिमे देबरमा 5 किलोमीटर खाब्रुम मांकाय चिनि महाराज 1000 किलोमीटर खाब्रुम बां तीन मुलुकाय किन्तु महाराज नगासे ममर तासारि देते और मम सारि नहीं खर्च दं महाराज नाहिते महाराज खुंथा गाबले आगिंतला हिते आपसे खुंगई बोंगी हनी मा साकाइते देखने में भी अच्छा होना चाहिए हनी साहब लाना है और मम सारि वही शेष लेगा महाराज नाहिते महाराज मम चाहते ती साका जे ग्रेटर तिप्रालेननि प्रथम याप्रिजों सेनाय मिजोराम आसामबो जे डिस्ट्रिक्ट काउन्सिल दंमानि आरो तिप्रा मथानि कैंडिडेट रुवै जों आरो बादायसे ग्रेटर तिप्रालेन आं मा होनका महाराज ना आंगी चंगमानि आमसके पॉलिटिक्स नो फास्ट के वानसुगिया दिनिलां महाराज नो सैल्यूट मा खालायबाय खूब वेरी फास्ट है एवं महाराज सावो आगामी 26-27 तारिख जों दिल्ली मा थांनाय दिल्ली थाङै त्रिपुरा राज्योआव आगरतलाव जे हास्पाताल दंमानि आबोनि 10 गुण हास्पाताल गाहामनाय खुमलंगनक मानसुमिनाथ खाख्लाब राजा नांगा चेन्नाई थांगो लिभार प्रॉब्लेम का हैदराबाद थांगो महाराज नि वानसुमान जुदा
Maharajan Sao Horopunka Animesh. Tomorrow one group is coming from Delhi. I think his name is Samir Pal. Maharaj ni khub buzung friend. Dirgodin ni porichoy Maharaj bhai. A borok bhai shaka 50 koti taka Samir Pal and his group will invest in Khumlung. Abu ke angoni me se bagi jan tongba. Abu chini Samir Call. Sorry. Samir Call. अरे समीर कोका-कोला भाई क्या हो गया बुम बैठा मोहित नाम से क्या है काम से ज्यादा अच्छा होना चाहिए तो आप बरफ भाई 50 कोटी टाका इन्वेस्ट खाइन महाराज मियां आबरनो प्रश्न सोंगांखै बिसास जायनि आता जों राज्य सरकार थानि 1 कोटी सानमान से फाइल गुरिदि आजनाकाल तारे नारे बंधुरे এই রবিবার লাইন দङ थोंजागै आरो दोरनि नारां नांलियानि 32 जों मासावहाय आरा समीर भाई और साफाइगा 50 कोटी टाका रुई और खुमलुंग खागलाब रायमाननाय लिभार जत किछु खायमाननाय या फाते मा खरबनाय दं आरो थागिया गय এই কাইসা तामुखा इनके उ दलायो तंनाय रंखा अवस्था तामनाय खुआई तंनाय रंनि अवस्था तामनाय साब्रुम बरक तामनाय महाराज किन्तु चालू दं आरो बसजों गायते आज समीर संग साका बं ग्रुप न जे अन्तत निनि प्रत्येकटा जुनाल अफिसावबो एमन प्राइमारि हेल्थ सेंटर जों ख्लायनाय जे प्राइमारि हेल्थ सेंटर न कैंसर थेके आरम्भ खाय हार्ट ब्लक मानि जत परीक्षा निरीक्षा आरो ख्लायमाननाय सालाहनिमा दंहा फोसायते ताबुसो जम सोहायते आगरतला मान थांलायै उसगा चिनि ब खरच रुगि थांमानसे हार्ट अटैक नि माइल स्ट्रोक नि थांमासे बायरांदा से खिगलाय तंजा पाइते ए प्रासारो के दुयक सामान साल फाइदान तका आगामी 6 मास नि बिसिंगनो जेव ग्रुप नि मते आगामी 6 मास बिसिंगनो खुमलुंग दाल बिदाल जुदा जुदा आमचाइनि बरग्रक खाख्लाब साजाक बहक साजाक बरग्रक अरनो जत चिकित्सा माननाव खुमलुंगवाय काकुरक तिप्रामथा थुई दंनाय बदल याय महाराज नि तो गुनगाय खायचे साक नि बगिजा गुनगाय नि मा जाखाता मोहायचे आंबो सिंगाबले आरो प्रश्न हायचे मैंने भी 2-4 सवाल किया था समीर एंड ग्रुप को महाराज महंगाना थिंग तो आंग सिंगा महाराज नो सिंपेगा महाराज they are telling everything but what is the protection for our people Bangladesh the borok phainai they will charge lakhs of rupees for them but my Tiprasa people won't be able to pay even a single coin what will happen to them Samir bo sagable Tiprasa ni bagi kai GBO 1000 के अल्ट्रासोनोग्राफी खाय खुमलुंगनिया प्राइवेट हास्पाताल 600 टाका बारासो नाय आनि आर GBO फ्री हिंगा अरबो फ्री नाय हिनि जावायते हिंगाबा जोंबा सर्ब सागा थांमा हाय मा दंनाय लायते बिनि बागै ताकुरो तिप्रामाव थानो बुट रुय तिप्रासारनि कोनो लस करि हायते तिप्रासारक लाभ नाय 2023 नि गगनो जों जेबाबे शॉर्टकट खाय छावो आगाबन किसा सानन मुसुम महाराज वो जरा साइशिबले मुझे सिर्फ 18 महीना चांस दीजिए वेट कीजिए नहीं छावाइते बोआनो सासे या रुले या है जमुले वो भाईते सावले बबो जरा 18 महीना इंतजार कीजिए महाराज 18 महीना और नहीं है आई थिंक इट इज ओनली अराउंड 15 months नाउ ते 15 मास सह्य मा खैना बता मुसाइदमा आप आइছে जे इलेक्शन फाइकेनो जातीय दल रो कबर साइड हुआइছে सुहाग नैरो सानजावहा कबर हुआइছে तंगमाय आइছে आयां आयं नाय बरमान हाइছে जातीय दल बाहायनो सानजां खांगाय एलायंस पार्टनार खुजो गहाइছে सरकारो फाइने बत पावर पॉलिटिक्स ब्ले हा कमामा बो वाना नन करै जाति कमामा वाना न करि बंगखे क्षमता थांना जाइছে इनके तो कांग्रेस बीजेपी तृणमूल में क्षमतान बगी कबर लाइगुनाय
जरावनो बुबाग्रा किन्तु बलम तै नासिं दंनाय चाखला हमले चिन ककबाय नोंके आं ग्रेटार टिप्रालेन्ड मानिनाय ना मानिया हय आ बरक सानै मानिया कुतुलदि चाखलाखै थांनाय किन्तु कुतुलदि अरने जों एकानो बुझानाय महाराज साहब अगर ग्रेटर टिप्रालैंड आप एक्सेप्ट नहीं करते हो हम अकेला लड़ेंगे एमन परिस्थिति फैनाय त्रिपुराओ वानसारक बरक बागजाक्ति थानाय जों बरं लगि तंगैसे बरक थानसा दंमोन तिप्रासारक सीपीएम याका रखा मानिक सरकार बादल चौधरी सबाइसे सरकार किच्छुबा करि खाइছে जनसभा तो दूरे थाक हल सभा से खाइमालिया बरक अब तिप्रासारक लगिरी तंगैसे सीपीएम थामसा एकदम पावरफुल और जदि तिप्रामथा बीजेपी कांग्रेस तो लगिरियाखाय और एक एकटा कन्स्टिट्यूएंसी 10 3000 4000 बुथ माने काक थामायनाय बरक साबदत नाय और आ चान्स जों 30टा कैंडिडेट दुई 30टा जिदिक लागाबोनि कोनो ग्यारान्टी करिছেন 30टा जिदि मानय बिनि बागै महाराज साव हय टिप्रालैंड ग्रेटर टिप्रालैंड माननांगो जों थामसा मा दंनाय जातीय दल बायदोनि बरक मा सानाय ताकुरो राज्य सकाकमानि आगे थानसा क्लाइबान बुचालायै मो वानसा तंमानि त्रिपुरानो फानो चिनि थानि क्षमताया फार क्लांसिदि तारपरे नर ग्रेटर टिप्रालैंड थां मुख्यमंत्री सिदि नै जोंनो मा सावानो आबन बागिसा महाराज साव 15 मास अपेक्षा खाइदे आबनो से थेंद्री सागा कावै चिन्तिब्रा मथान हामजाया ताको आलिसा आलिनि रक दं हुलाबो जतो एलाकाव नाय नंलाइब्ले बरगो हल सबारक खाइलेदि आगिखाय हल न वांवा खाय फियगै खाय बरक फुनगान बागे ताखा 12 जन रक दंबो वाइसे स्रा जतन बन्द खाय बरक नुगनान किरि वाइसे बरक जे करि हल बिसिम आ बरक रक बरक दाकतामसा नुखनाबले नं बुबाग्रा 15 मास नासिंनि हिंसाओ बवताक ब क्षमतान बागि नाम दिं दङ जों तिनि बसाइ साव बुबाग्रा क्षमतानि बागि किन्तु आ क्षमतान बुमो ग्रेटर टिप्रालैंड आबु कुनो मंत्री चालायमोन ट्राइबल वेलफेयर रेवेन्यू मिनिस्टार बलं मंत्री पशु मंत्री सेंगारी मंत्री आबन बागि आइ आं नगाब सेंगारी मंत्री मनिका मनी कथा कक सानायनिकै सायापन से नुखै मनै थङै कक्रै दाखुग्र बुखुग्र चिन दाखुग्र गतंगो थाजिंगो साबुस साइ दंमोन आनो दारा निन बक्तिदा पाइखा आं थांनान खाइनार दामदि बरं नहर आन बक्तिदा पाइ हिंदा बगरन थांना बायदे हा और बोरैरं से जों चुबानान फायो बोरैरगनि कमिटि पायासा दिनि बरगो प्रेसिडेंट नो जेनेरेल सेक्रेटारि लाइनो आबला आंबो सियाहै आनबो सोंलायो साबंखा आं सागां सोब सोंजागे आं सिपसियाहै साबंखा सोंदौर मत थुबुइ आसुक दं कोनो सोंनाय बजत सिउहै बस जत किछु ठीक खाइने आगि जने जने ठीक खाइलिन से सोंलायखाबलै बन बमानिया ता खरकसा मत थुबुइ और आसुक दङ ब फाइके जत बुसावहै अवश्य ताबुक जाति थानसांमनि जरा ठीक जरावनो महाराज बफाइका जाति ब थानसांखा थानसां मानि जों फल मानसिनाय दाखु